खुलुमबाय। बे साननैसोआव UPPL, BJP आरो GSP सरकार दानाय समायखिरा लानाय बे हाबाफारिया जोबलांनायनि उनाव माखासे गोदान राजखान्थियारि सरसाफोर जोंनि गेजेराव फैनायखौ नुनो मोनदों। आरो बेवहाय बिसेसकय BTC नि बारग' चिफ आरो बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो बावैसो गेजेराव बुंबाय जोङो बेरेखा हान्जानि मासियाव जिरायगोन, बिनि उनाव बुंबाय जों सरकार दागोन, आरो बिनि उनाव बुंबाय जे UPPL जों BPF जों ज' जानानै सरकार सालायनांगो, नांगोबा चिफखौ जोंनो नाङा बायदिसिना खोथाफोरखौ बुंनो हमदों। दा बेवहाय आङो सासे गोदानै बिबान मोननाय BTC नि बिबानगिरि हिसाबै लोगोसे सासे बर' फिसा हिसाबै आंनि गोसो गोरबोनि मोन्दांथि आरो साननायखौ आङो रायजो राजानो फोरमायनो सानदों। खोथाया जाहैबाय बिथांमोना गोबाव सम राजखान्थि खालामबाय आरो बे राजखान्थियाव जों रायजो राजाफोर बयबो साखि जानानै दङ। आरो बे गासैबो राजखान्थि खालामनाय गोलाव समाव बिथांमोना मा मावबोखो, मा सोलोंबोखो, बबे समाव मा स्टेन्ड लाबोखो बेखौ बयबो नुनो मोनदों। दा दिनैनि समाव बिथाङा जेखौ बुंदों जे नांगौबा चिफखौ नाङा होननानै, दिनैनि राजखान्थिया चिफ एबा डिपुटि चिफखौ लानानै नङा। फार्स्ट आं बुंनो सानो, आङो प्रमद बर' हिसाबै राजखान्थिया आंनि जिउनि थांखि नङामोन, लोगोसे चिफ जानायाबो आंनि थांखि नङा। आं फोथायो आदा गबिन्द बसुमतारी बिथांनियाबो चिफ डिपुटि चिफ जानाया जिउनि थांखि नङामोन, मानोना बिथाङाबो गोलाव समनि सासे रिभलिउसनारिमोन आरो आंबो गुसुं समावब्लाबो आङो बर'नि रिभलिउसनाव बाहागो लानो मोनदों। आरो जोङो हारिनि खोथाखौ साननानैनो दान्दिसेबो रावजोंबो कमप्रमाइज खालामाजासे जोङो नांबोदों। जि समाव हारिनि खौसेथिखौ लाबोनांगौमोन बै समाव BPF हान्जाया जोंनि उल्थायै गसंदों। 2005 मायथाइयाव NDBA सिजफायार जाजेननायनिफ्राय 2010 मायथाइ BNC जाजासिम NDBA जोबोद खस्थ'आव थानो गोनां जादों। बिथांमोना गावथारजादों, बिथांमोना बायदिसिना थासारियाव थानो गोनां जादों। BNC दानायनि उनाव दान्दिसे समनि थाखाय एसे स्पेस होदों, नाथाय थेवबो NDBनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय BPFनिफ्राय 1%बो जेबो मावाखिसै। जेला इलेक्सन फैयो अब्ला बिथांमोना NDBखौल' नङा बयखौबो बिथांमोना लुबैयो, हास्थायो। थिग बेबायदिनो BNC दानानै 70-80 आफाद हरावनो जोनोम होनानै बै समाव 2010 मायथाइनि बिसायख'थिखौ बिथांमोना बारग'नो हादों आरो बेजोंनो बिथांमोना राजखान्थिखौ खालामबोदों। दा दिनैनि समाव बिथाङा जेखौ बुंनो सानदों कि BJPजों लोगो जानाङा, बायदिसिना जानाङा, बे खोथाफोरखौ बुंदों। नाथाय अलरेडि कंग्रेसजों बिथाङा 15 बोसोर बांसिन समखौनो कंग्रेसजों दङमोन आरो दानि समाव बिथाङा BJPजों दङ बा बिथांमोना BJPजों दंबाय थायो। गोजौआव मानसिफोरनि सिगाङाव बुंदों कि BJPजों थानो नाङा, सिङाव BJPनो सानफ्रोमबो बिथांमोना फन हरगासिनो दङ जे BJPजों बिथांमोना सरकार दानो लुबैयो, सरकार दानो हास्थायो। दा बिथांनि जि खोथाफोर बुंनाय बेवहाय सानफ्रोमबो मोनसे सेल्फिश मोनसे आखुवा नुजादों। बिथाङा जि मावो बेनो राइट, गुबुना हाजार राइट सानब्लाबो एबा थार बाथ्राफोरखौ सानब्लाबो बेखौ नंखाय होननानै बिथाङा इस्टाब्लिश खालामनो नाजाबोदों। दा बिनिनो बुलि जादों जोंफोरबायदि मानसिफ्रा आरो बर'नि राइट थिंकिं मानसिफ्रा दिनै बिनिनो बुलि जाबोदों। मानोना बिथाङा पावारखौ सानफ्रोमबो मिसइउज खालामबोदों आरो हारिनि खोथा बुङै बुङै बिथाङा पावारखौ सानफ्रोमबो गावनि आखायाव लानानै बेखौ मिसइउज खालामबोदों आरो बिनि गोबां बिदिन्थि जोंनियाव दङ। आङो बेखौसो साननानै एसे दुखु मोनदों जे मोनसे हारिया थांना थानांगौब्ला बे हारिनो माखासे जातीयताबादि इन्स्टिटिउसनफोर नांगौ। दा बे जातीयताबादि इन्स्टिटिउसननि आंबो मोनसे समाव बिबानगिरिमोन आरो बै समाव जोङो हारिनि खहा जानाय जेबो खोथा सानफेराखैमोन। जि क्राइसिसआनो फैया मानो हारिनि खहा जागोनब्ला जों जयै गसंबोदोंमोन। नाथाय माखासे दैदेनगिरिफोरनि आखुखौ नुनानै आङो सोमोनांदों। दा बिथांमोना दा गोबां समाव आं नुदों कि सोरबाया जुदि हरखौ सान होनोबा बिथांमोनाबो सान होननानै बुंफानो नागिरो। आरो दिनै लास्ट मुहूर्तआव मैयानिफ्राय साफा सानै मानसिफ्रा फन खालामनानै बर'जों बर' जानांगौ होननाय खोथाखौ मैयानिफ्राय रायलायदों। नाथाय आं नोंथांमोननो बुंनो सानो
जुन मासावनो बिटिसिनि बारग' चिफ बिथांजों जोङो गवायाव रायलायदोंमोन, दिल्लीयाव रायलायदोंमोन। बै समाव गोबां परिबेस दङमोन, नाथाय बै समाव बिथांनि रायलायनाया अनलि पलिटिक्समोन। जोङो लुबैदोंमोन जातीय जेंनाया सुस्रांनांगो, एनडिबिनि गोरोबथाया जानांगो। बे गासैबो खोथाफोरखौ जों लुबैनानै बिथांजों जोबोद मोनसे पजिटिभ गोसो लानानै जों रायलायहैदोंमोन। नाथाय बिथाङा अनलि पलिटिक्सनिल' खोथा रायलायो, हारिनि गुबुन इस्युनि खोथा बिथाङा खुनुदिन रायलाया। बे जाबाय फेक्ट, बे जाबाय बास्तब। बिनि उनाव राहा मोनै जानायावसो जोङो हारिनि जेंनाखौ बारा गोबाव दोननो हानाय नङा होननानै एनडिबिनि लिडारफोर, एबसुनि लिडारफोर, माखासे सानसुमैफोर ज' रायलायनानै जोङो एकर्ड खालामनो थाखाय सिगांदों। नङाबा इयुननि समाव हारियाव गोबां बेले बेजे फैगोन होननानै। आरो बेखिनि समाव बिथांनि रला कमप्लिटलि नेगेटिभमोन। थांनाय 17 बोसोराव एकर्ड खालामनो थाखाय गभर्नमेन्टजों बिथाङा गोबां स्कप मोनदों, नाथाय इसेबो खामानिखौ बिथाङा मदद खालामाखिसै। एनडिबिनिल' नङा, हारिनि गुबुन गुबुन जेंनायाव बिथाङा खुनुदिन जेबो रल लाबोआखिसै। एफा एनै फैसा होनायखौ जोङो नुबोनो मोन्दों। बर'नि आफादफोरनो बिथाङा फैसा होदों, जथुम्मा खुंनो फैसा होदों, बेरायनो फैसा होदों, ओरै ओरै थांनो फैसा होदों। नाथाय सरकार हिसाबै हारिनि जेबो जेंनाखौ सुस्रांबोआखिसै। दिनै बड'फानि जि जोनोम सान 30 मार्च, बेखौ जोङो फरायसा सान हिसाबै फोसावनांगौ होननानै गावनिनो गभर्नमेन्टखौ बेसेबां रिकुवेस्ट खालामबोबाय, दिनैसिम फोसावाखिसै। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मालाबानो प्रप'जेल हरबाय, नाथाय बिथांमोना मालाबाबो पजिटिभ नटखौनो हरफेराखिसै। दा बिनि उनाव गुबुन गुबुन बाथ्राफोरखौथ' जोङो बुंनोनो नाङा, गासैबो दिनै पेन्डिं जाजोबनानै थाबाय। दा बेबायदि समाव जोबोद दुखुनांथाव कि राजखान्थिनि सार्थआव बिथाङा बर'नि माने हारिमायारि गोथार मोनसे माबाखौ इउज खालामनो नागिरदों, सेन्टिमेन्टखौ इउज खालामनो नागिरदों। बेयो जोबोद दुखुनांथाव। पियर बर' फिसा हिसाबै बर'नि खामानि मावनायाव आंहा हेंथा गैया। आं जाय बर'नि खामानि मावो, बर' हारि जौगानायनि, आं बेखौ रेसपेक्ट होयो, अनार होयो आरो थैजासिम होगोन। नाथाय जोंखौ बिथाङा मालाबा आंखौनो बेपारि फालांगि बायदिसिना होननानै बुङो, नाथाय बर' हारिनि माखासे सेन्टिमेन्टखौ बिथांमोना लानानै गोबां समाव गेलेबोदों आरो बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा थांनाय समाव जि भायलेन्स किलिंसफ्रा जाबोबाय, बेवहाय बिथांमोना गोबां रल लाबोदों। बियो जोबोद दुखुनांथाव। बर' कसारि काउन्सिल बिथांमोनानो जागायजेनदोंमोन, नाथाय जोबथा समसिम बर' कसारि काउन्सिलखौ दानायाव बिथाङा हेंथा होलांदों बिथांमोना। आरो बेखौ जोङो नारसिननानै बर' कसारि काउन्सिलखौ जोङो खालामनो हाबाय। कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंना बिटिसि सुक्तियाव दङमोन, दिनैसिम बिथांमोना बेखौ सल्भ खालामाखिसै। आरो जोङो फैगौ जि पार्लियामेन्ट सेसन बेवहाय बारहोनो थाखाय नारा नाथा नाजागासिनो दङ। बर'नि खोथा बिथांमोना बुंदों, जाय मानसिफ्रा दिनै बर'नि खोथा बुंदों, बिथांमोननि बिपिएफनि देरहानाय एमसिएलएफोर सोरबा फोन हरनानै बुंदों जे बर' ज' जानांगौ। अब्ला बिटिआर गोरोबथाखौ नोंथांमोना मानो सापर्ट होनो हाया, मानो सापर्ट होआखै? जाय बिटिआर गोरोबथाजों दिनै हारियाव गोजोन खौसेथिया फैबाय, गोबां फसंथानफोर मोननो हाबाय, जोंनि गोहोआ बांबावबाय, हारिनि मोनसे हिस्ट्रिक मोनसे सेन्स फैबाय। बै बिटिआर गोरोबथाखौ बिथांमोना दिनै ज' खालामनो हाया। जोंखौ ज' जानायनि खोथाखौ बिथांमोना खावलायदों, नाथाय गोदनायाव तरवाल दोननानै बिथांमोना जोंनि सायाव केस होबाय, सरकार दानायनि सायाव। आरो दायो ज' जानायनि खोथा बुंदों, गोदनायाव तरवाल दोननानै, गोदनायाव माने थुंग्रि दोननानै मालाबाबो बेबायदि ज' जानायनि खोथाखौ बिथांमोना माने साननाया थिग नङा। मानोना बिथांमोना फारसेथिं सिगिनो नागिरदों आरो फारसेथिं हारिनि सेन्टिमेन्टखौ गेलेनो नागिरदों। आंनि खोथाया स्पस्ट, जाय बिथांमोना 17 बोसोरनि राजखान्थियाव इसेबां भायलेन्स खालामबोबाय, गावनि मानसिखौ बुबाय, बायदिसिना टर्चार खालामबोबाय, बे मानसिफोरजों आं मालाबाबो कमप्रमाइज खालामनो गोसो गैया। हारिनि थाखाय 100 बार 1000 बार कमप्रमाइज खालामगोन। नाथाय जि सेन्टिमेन्टआनोखि बर' हारिखौ खहा खालामनायनि खामानि मावबोदों, बै सेन्टिमेन्टफोरजों कुनुदिन कमप्रमाइज खालामनाय नङा। आरो गावनि आरो जोंनि माखासे सानसुमैफोरनि खोथाजोंनो जोङो सोलिबोदों आरो सोलिलांगोन। बर'नि खोथा बुंनाय लोगो लोगो आं बेखौबो बुंनो सानदों कि दिनै जि पिसिडिआरनि बाथ्रा, एसेबां जुदि हारि अनफावरिमोनब्ला पिसिडिआरनि थांनाय 7 एमसिएलएखौ मानो अनाखिसै, मानो इसेबो नायाखिसै? दिनै बे पिसिडिआरनि एमसिएलएफ्रा दिनै बै समाव बेसेबां हालाय हाफाय जाबाय, बिथांमोननि खुनु मोनसे खामानिखौनो मावनानै होआखिसै। दा बेजों लोगोसे दिनै बर' मिडियाम स्कुलनि अबस्थाया जोबोद गाज्रि। बिटिआरनि सिङावनो मोनसे समाव बिथांमोना नाङै मानसिनोबो एनअसि लिरनानै होबाय एसटिनि थाखाय, लेन्ड राइट होनायनि बाथ्रा बिथांमोना बुंबाय। नाथाय उननि समाव मा खालामखो, जोंनि मानसिफोरनो फरेस्टआव थांना थाग्राफोरनो लेन्ड राइटखौ बिथांमोना होआखिसै। दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। फैबाय थानाय समावबो कमप्रमाइज खालामनायनि खोथा गैया। मालाबा जुदि बेबायदि अलखद फैयो, बेबायदि डेन्जार फैयो, अब्ला बेखौ जोङो रायजो राजाफोरनो जोंनो खोन्थाग्रोगोन, जोंनो बिनि थाखाय जुजिग्रोगोन। मानोना गोबाव सम जोङो मालाबाबो कमप्रमाइज खालामबोआखै।
इलेक्शननि समाव गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाखौ बायलाय फानलाय खालामनानै थाखा फैसाखौ दिनै राननानै खालामबाय। दिनै इलेक्शन देरहाखांनायनि उनावबो पाब्लिकनि मेन्डेट लानानै पिपुल्सनि मेन्डेट लानानै जायफोरनिखि जोंनि रिप्रेजेन्टेटिभ जाबाय बिथांमोनखौबो बिथांमोना हर सान बायनो थाखाय नाजागासिनो दङ। बहाबा फैसा लानानै कौटि कौटि ठिकादारफोरखौ बाहायदों, सोरखौबा बाहायदों। दा मानो जोंनि मानसिफोरखौ बेबायदि बायलाय फानलायावल' बिथांमोना इउज खालामनो नागिरो? मानो मोनसे हलिस्टिक एप्रोच थानो हाया? मानो मोनसे अनार थानो हाया? मानो मोनसे अननाय थानो हाया? दा बै खोथाफोरखौ लानानै दिनै जोंहा साननो गोनां जादों। आरो जायफ्रा दिनै पजिटिभ एप्रोच लानानै खामानि मावगोन बिसोरखौ जों बरायगोन। जायफ्रानिकि नेगेटिभ एप्रोच लानानै खामानि मावगोन बेखौ जोङो कुनुदिन बरायनो हानाय नङा। दा नंखायनो जि पलिटिक्सखौ बिथांमोना गावनि सेल्फिश इन्टारेस्टनि थाखाय खालामदों बे पलिटिक्सआव जों सापर्ट खालामनो हाया। जुदि हारिनि थाखाय गमामायैनो मावनो ओंखारोब्ला बिथांमोनखौ जोङो बरायगोन आरो उननि समाव जोङो हास्थायगोन जे बिथांमोना मोनसे मोजां एप्रोच लानानै गोरोबलायनानै खामानि मावगोन। मानोना 27 बोसोरनि जि मोनसे बिटिसि खुंथाय बेखौ 5 दिनावनो आङो हमनो हाबाय जे बेवहाय कुनु सिस्टेम गैया, कुनु मोनसे डिपार्टमेन्टआ सिस्टेमजों सोलियाखै, कुनु मोनसे खामानिया प्रपारलि टेन्डार जाबोआखै, कुनु मोनसे खामानिया जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावबोआखै। करोड़ करोड़ थाखा बिथांमोना लेफ्ट राइट बरननानै जादों। गासैबो सेस खालामजोबनानै सिस्टेमखौनो धंस खालामनानै थांबाय। मैयासिम जोङो मिथिनो हादों 2300 करोड़ माने लाइबिलिटिस दङ। मोनसे मोनसे डिपार्टमेन्टआव 10% 5% खामानि मावनाय एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनानै गालांदों। आरो मैयायै आङो 219 करोड़नि माने बिथांमोननि जि मोनसे लाइबिलिटिस जेरावनोखि कुनु खामानि मावालासिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों बेखौ आं मैया केन्सेल खालामदों। आरो बेजों लोगोसे माखासे फाइलफोर दङ जों नायगासिनो दङ। बे फाइलफोरखौ जोङो केन्सेल खालामजोबाबा दिनै माखासे खामानिखौ जोङो मोजांनि थाखाय जों मावफुंनो हानाय नङा। दा बिनि थाखायनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो नैबे समाव कुनु गोनो गोथो जानांगौ खोथा गैया। सरकारा UPPLनियानो जाफिनखागोन आरो बेवहाय दिनै केन्द्र सरकार रायजो सरकार जयै लानानै जोंनि BTR गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायजों लोगोसे जोंनि रांखान्थिनि बेलायाव, सोलोंथाइनि बेलायाव, समाजखान्थिनि बेलायाव, जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जौगानांगौनि बेलायाव मोजां मोजां माखासे फसंथानफोर जों गायसननांगौनि थाखाय आरो लोगोसे जोंनि सुबुं धोन जौगानायजों आरो BTR गोरोबथाखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बे सरकारा खामानि मावगोन। दा बेनिखायनो रावबो जाहाथे गोनो गोथो लाया आं बेखौनो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव खावलायो। आरो बिथांमोननि जि थगायनाय राजनिति बेवहाय जाहाथे रावबो मिसलिड जाया आङो BPFनि देरहानानै थानाय MCLA बिथांमोनखौ खावलायो हारिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय नोंथांमोनाबो जिहेतु बुजिखायो सोर मा मावनो हायो आरो हाया। बेनिखायनो नोंथांमोनाबो UPPLजोंनो थाफानांगौ आरो मोनसे फैगौ 5 बोसोराव गोग्गो सरकार दानानै हारि जौगानायनि खामानि मावनायाव मदद खालामनांगौ आं बेखौनो खावलायो। गोजोन्थों। खुलुमबाय।